हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनिखायनो बे भिडिअनि गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बादारि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय आरो बिपुल मुसाहारि बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लोगोसेनो डाइरेक्शन खालामनाय आरो बर' हारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे समाजारि बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जादों लोगोफोर आइ बर' बिमा। बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा गोख्रों आइजो माहारिनि सासे बिबानगिरि बिथां डक्टर अनजालि दैमारि मेम आरो फावखुंग्रि सानसुमै मुसाहारि बिथांमोनहा। लोगोफोर, बे दुखुजों बुंफबनाय बर' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना 26 जानुवारि एबा गाबोन बादारि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आबुङै नुनो मोनसिगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बादारि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाहैखादो। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ अनसायहैगोन आरो नायहैगोन, सापर्ट खालामगोन होननानै मिजिं थिहरबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।